इयुनखौ नोजोर होग्रा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि फिन खेबसेबाव गुन गोनां आरो गोग्गाथाव हाबाफारि। बिटिआरनि सुबुंफोरजों लोगोसे लाइमोनफोरनि इयुनखौ गोख्रोङै नोजोर होदों बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ। जाहाथे बिटिआर ओनसोलनि गासिबो सुबुंफोरजों लोगोसे लाइमोनफोराबो गाव गावनि आथिङाव गसंथानो हायो। बिटिआर ओनसोलनि सुबुंफोरखौ जौगाखांहोनो गोबां बिथांखिफोरनि सायाव हाबाफारि मावगासिनो दङ बिथां प्रमद बर'आ। बिथां प्रमद बर'नि नाजानायावनो बिटिआर ओनसोलनि सुबुंफोरा सानफा एफा जौगाखांबोगासिनो दङ। बिथां प्रमद बर'नि मदद आरो हेफाजाब होनायावनो गोदान दिल्लीयाव बड'लेण्ड महा उत्सवखौ साननैनि हाबाफारिजों खुंफुंनाय जादों। बड'लेण्ड महा उत्सवनि हाबाफारियाव 15 नबेम्बराव गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ बाहागो लादोंमोन। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ बड'लेण्ड महा उत्सवआव बाहागो लानानै बर'नि हारिमु, बर'नि आसार खान्थिफोरखौ बाख्नायदोंमोन। बड'लेण्ड महा उत्सवनि गेजेरजों बर' हारिया बांसिनै मुलुग दरबाराव सिनायथि मोननो हासिनदोंमोन। बेबादिनो सीएम प्रमद बर'आ बिटिआरनि लाइमोनफोरनि रोंग'थिखौ बांहोनो बिटिआर ओनसोलाव साबसिन साख्रिनि खाबु आरो फालांगियारि खाबुफोरखौ रोखा खालामनो थाखाय इयुनखौ नोजोर होदों। बेबादि थांखि आरो मिजिंखौ लानानै सीएम प्रमद बर'आ गोदान दिल्लीयाव मिरु रोंग'थि जौगाथाय आरो फालांगियारि बिफाननि रायजो मन्त्रि जयन चौधुरीखौ लोगो हमदों। बिटिआरनि लाइमोनफोरनि रोंग'थिखौ बांहोनो बिटिआर ओनसोलाव साबसिन साख्रिनि खाबु आरो फालांगियारि खाबुफोरखौ रोखा खालामनो थाखाय बिटिआर सरकारा लानाय गुबुन गुबुन हाबाफारिनि सोमोन्दै बिथांनो फोरमायदों सीएम प्रमद बर'आ। मिरु रोंग'थि जौगाथाय आरो फालांगियारि बिफाननि रायजो मन्त्रि जयन चौधुरीआ बिटिआरआव स्किल डेभेलपमेन्ट लेन्डस्केपखौ गोख्रों खालामनायनि बिटिआर सरकारनि थांखि लानायखौ जर'खायै मदद होदों होननानै फोरमायदों सीएम प्रमद बर'आ। बे सावरायलायनाय हाबाफारियाव सीएम प्रमद बर'जों लोगोसे इएम विल्सन हाज'रायाबो दंफायोमोन।